बे फैसा 50,000थ' अबाव थांमारखौ? आइयानो लानानै अबावबा दोनफ्लांदों। दोनबा दोननानै बावदों खोमालै बियो बुरिबायबो ना मानसिया। आफा औ कुकुलुकु बुं। आफा फैसा 50,000खौ दाबो मोनमाराखै? गैयालै फिसा मोनाखै। अबाव थांमारखौ नोंसायाबा अबाव दोनफ्लांखौ? दोनफ्लांखौ माने बे गान्दु सिङावनो दंखायोमोन। बै गोमाखौ रावबोआनो हाबाखैनो आइनि अनगा। आफा गाज्रि मोनाबा आं मोनसे खोथा बुंनि दे। आंनिबा बे रुमावथ' नोंसोरनि रुमावथ' रावबो हाबखायाखै आबैनि अनगा। आबैयानो अबावबा दोनफ्लांदों दे। बेसेरि बुरैबायबो ना गोसोआव थाला। सोरबा लागोन होननानै दोनखोमादोंमोन खोमा। बेयावनो दोनबा दोननानै बावबाय बियो। आंबो न'आव गैयामोन ना बिसोर सानैयाल'सो दङमोन। बिहामजोआथ' ओंखामानो संबाय दंखायो खामानियानो मावबाय दंखायो। बेबो रुमावनो हाबखायाखैनो आबैयासो हाबदोंमोननो। आरो आबैया ना मा बुस्थुफोरखौ अबावबा दोननानै बावो बियो। आंनोबा खेबसे आबैखौनो आबै मबाइलखौ दोनथ'नाय आंनिखौ न' सिङाव होननायाव गावगायानो दोनबाय। ओमफ्रायथ' आं मबाइला अबाव आबै अबाव दोनदों होनना बुंनायाव मोनथिया आङो होनना बुंबायलै। माने आबैनिया याददासा गैला माने मा बुङो बेखौ गोसोखांथिया बारा गैला बिनिया। बावग्रा जाबाय बुरैबायना बा 100 बोसोरसो जाखाबाय मानसिया बावा मा जानो देनाय। बेखौनोथ' सानदों र' आङो आइखौ। बावो बावनायालाय मालाबा मालाबा। आबैयानो जागोन आरो आफा। रावबोआनो फैयाखैनो न'आव। आरो दे फैबायानो दे नोंसोरनि रुमावलाय मानो हाबैनो हाबखायाना रावबो। बेखौनोथ' दा आइनाव सोंबाबो आइया रागासो जोङो गाज्रिसो मोनो। फैखायाखैनोमोन रावबो कुकुलुकु। आंनिबा आबैयानो हाबदों आरो आबैयानो अबावबा दोनफ्लांदो दे। दोनफ्लांना लानानै बावदों बियो। आफा आबैनावनो मोजाङै सों। होमबानिया बियो रागा जोंनाय नङा दे। आइयाबो सोंबानो रागा जोङो दहायबो सोंबाय आङो। रायबायसो आंखौ बेसेबा। दे जेबो नङा आबैया आरो बुरैबायना। मोजाङै नागिरबा मोनगोनदां आफा। दाबा बेयाव अबाव दोनना लाफ्लांदों? नायदोंमोन नायनायालाय गावनि आलमारियाव गैया मोनाखै आङो। बाक्सुआवबो नागिरदोंमोन मोनाखै। ए थै एथ' 50,000 मानि 1,500 बेलेग बाथ्रामोन। बेनोथ' बिहामजो अबाव थांमारखौ? फैसाखौबो नांगौ जादोंमोन आंनो। दा गैला फैसायानो। बेंकनिफ्राय दिहुनना लाबोदोंल'सोमोन आङो। दा आरो दिहुनबावनांसिगोन आरो। दे आफा नोङो बांसिन टेनसन खालामनाङा उनाव मोनफिनगोन दे। रावबोथ' फैखायाखैना न'नि फैसा न'आवनो मोनगोन आंनिबा। मानो होनबा आबैयानो दोनफ्लांदों बेयो अबावबा सानसेबाबो मोनखागोन। बेनोथ' रावबो फैमाराखैबा मोनगोन र' मोननायालाय। नाथायबा अबाव दोनफ्लांदों खिन्थानोबो रोंला गोसोआवबो गैला मानसिया। सोंबाबो दायसो नाङो। दे थेवब्लाबो सानसे नङा सानसेबाबो मोनगोन दे आफा। जोंबो नागिरगोन हागौमानि। औ आफा जोंथ' नागिरगासिनो नाथाय मोनाखै। बेनोथ' सकआव थांना फैनि र'। आफा सकआव थांनो नागिरदों? माबा बेदर लाबफा दिनै। अमा बेदर। मानो होनबा मैयाबो बेदर जायासै दिनैबो जेबो गैया ओरैनो सबजि गोजाल' दङ आरो दालि। नाथाय ना बेदर जेबो गैया। दे लाबोगोन दे अमा बेदरखौनो। औ आफा लाबो। बा बिमा थारैनो जोंफोरखौ मा इसेबो सोख खालामखायालै। जोंफोरखौलाय मानो सोख खालामो? जोंफोर एसेबां मोजां फिसाला बिहामजो। मानो सोख खालामो जोंफोरखौलाय? आरो जोंफोर खावाखैना। फैसाखौ नोगोदैनो दोनखाबाय हस्टेलाव। जमा जाना थाथोंसै। बिदिनो जाख्ल'नांगोन बिसोरखौ जेसेबां हागौ। बिनि उनाव खारनांगोन। सानदोंमोन न'खौ भागो मोनगोन होननानै नाथाय अबाव बिसिनिया गथ'आनो गसिगोन। बिसिनिया गथ'आ जोनोम जाबालाय जोंनोलाय अबाव भागोआव होनो दे। बिसिनि न' बां हा हुफोरखौ। बेनिखायनो जेसेबां हायो बिसोरखौ जाख्ल'बाय था। हागौमानि फैसा खाव बुस्थु खाव। बिसिनियाव थानानै एसे धोनि जाहांबायानो जोङो फैसा खावै खावै। जोंनिया 80,000सो जाबायानो खोमा न'? 80,000नि बारबाय। दाखालिनो नोगोद 50,000 खावखाबाय। आरोथ' आंखौ हाथाय खालामनो होबा बेसेदि लुथियो आंसो मिथिगौ। गुन्दामारा मा जाखो फैनाया हा? दाबो लोमजानाया हामला नामा? लोमजानाया हामदोंमोन र' सना नै माबा खिनाय जालायबायलै दिनै। उर्मिलासो आं मिथिबाय उर्मिला। उर्मिलाखौ एथ' सहसै थगायनो हाया। नों आंखौ मानो थगायबाय दङ? आं थांगासिनो खिन्थु नोंसानि न'आव। थगायाखैलै सना बि दा कसमसे। आं मुलि जानि र' खिनायनि। आं मुलि लायनो थांनि। नोंखौ फैगोन होननानै बेसेबा सेक्सि नुनाय गस्ला गानलायदोंमोन आं मिथिबाय। नाथाय नोङो मैयाबो थगायबाय दाखालिबो थगायबाय दिनैबो थगायबाय। नों मानो थगायबाय दं आंखौ? बिजुलिनि हौवा साला। बिजुलिनि खिबुखौनो गाननो हायाखै। ओइ बिदि नङालै सना। नों मानो बुजिया? आं थांगासिनो।
थांगोन नै दानो थांसै आङो मुलिखौ जाग्रोनि आङो खोनासं बिजि नों जुदि दिनै फैयाना आं दिनै थांमारगोन आरो थाङाबाबो नोंनि हिन्जाव बिजुलिनियाव फन हरगोन आं नोंजों आंजों गोसथोलाय होननानै नायबाय था थांगोलै सना दाखालि थांनो गोनां खालिनो लोमजाना थाबायना मानसिया ओमफ्राय नै दिनै खिनाय जालायबाय दे आं मुलिखौ जानानै थांखानोसै नों आंखौ मानो फोथाया नोंखौनो मोजां मोनो आं बेसेबा मोजां मोनखायो नों आरो आंखौनो सोख खालामबाय थायो नोंखौ मोजां मोनामोनबा आं गासैखौबो नागारनानै नोंजों थाङामोन ना अबाव नुवाखै माथो आङो अबाव फैखो नोङो थांगोन ना थेवबो नों फैबासो फोथायगौमोन नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारो होननानै देलै नाय नोङो आंखौ सिगाङाव खिनाय जानानै मुलिखौ जाग्रोनो होना नोंनि अनगा रावखौबो नाङालै सना नों सानो न' आं बिजुलिखौ जोबोद अनो होननानै नाथाय आं बेखौ इसेबो मोजां मोनला दानिया हिनजाव बायसिखौनो मोनखाला इसेबो फिलिंसानो गैखाया आंहा बेजों नोंखौसो नांगौ आंनो सना दे दोन खिनाय जानायनि मुलिखौ जानानै आं नोंजों थांसै नों बिजुलिखौ नागारनो हाया सानो नामा आंखौ नों नाय दिनै फैनोबा फै जुदि नों फैयाना आं खिन्थु फन हरगोन मानो थाङालै नै थांसिगोन नोङो खिनाय जानायनि थाखायसो थांनो हायाखैमोन आङो दे दोन आं मुलिखौ जानि बिजि बेफोरखौ मा खोनादों आङो आयै बिजित नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो बेफोरखौ मा खोनादों आङो हा नोंहा बिसियानो दंखायो बेफोर आरो मा बाव हा सोरखौ मोजां मोनबावो नोङो सोरजों थांनो ओंखारदों नोङो आयै आं रावखौबो मोजां मोनालै नोङो गोरोन्थि बुजिदों गावनि खोमाजोंनो खोनादों गावनि मेगनजोंनो नुदों मोनथिबाय नों बिमाखौ बेफोरबायदि थगायबा जागोन नामा एसेबां मोजां संसार दंखायो हा आरो नों सोरखौ मोजां मोनबावदों मा होनदों आयै बेफोरखौ नै बिहामजो बिजिनिया सोरबा मोजां मोननाय दंबावो आं गावनि खोमाजोंनो खोनाथारदों गावनि मेगनजोंनो नुथारदों बेथो आं सन्देह जाखादोंमोन आरो बेखौ आयै बिजित नों बोरै एथ' सोलायलांखो मानसिया नोङो हिनजाव थाखानाय उनावबो नोङो गुबुन हिनजाव गोसथोबावो नों सोरखौ मोजां मोनबाव बुं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो आयै मानो बिदि जालांखो बिजित नोङो बिजुलि थाखानायनि उनावबो मानो गुबुनखौ मोजां मोनबावदों हा फाग्ला जाबाय नामा नोङो बुं बिजित नोङो आं थाखानायनि उनावबो गुबुन हिनजाव मानो मोजां मोनबावदों नोंखौ बेफोरबायदि होननानै सानथाराखैमोन आङो बिजित दाथ' मोनथिबायना हामबायसै दे मोनथिबाय नोंसोरो मा होनदों नोङो औ नोंसोरो मोनथिबाय मोजाङानो जाबाय मानोना मोनथिनायानो मोजां आंबोलाय आरो बेसेथ' लाखिबाय थानो आरो आं जायबा सिख्लाखौ मोजां मोनोना नागारदो नों जायबा सिख्लाखौ मोजां मोनो नागारदो बिजित ओहो आयै आं मालाबाबो नागारनो हाला बेखौ बिजित नों बेखौ मा बुंदों नों नागारनोबा नागार मोनथिगौ ना नोंखौ आं खेबसेनि थाखाय निमाहाबो होगोन मोनथिगौ ना नाथाय नोङो नागारदो नों जायखौबा मोजां मोनो नागारदो औ बिजित नोङो नागारदो होनदों दे मा बिमानि खोथाबो लाया ना मायो नोङो बिहामजोआनो दंखायो हा बेफोरो मा फालथु नामा नों मानसिया फालथु जालांबाय नोंसोर आंखौ जा सानो सानबाय था नाथाय आं बै सिख्लाखौ नागारनो हाला हिनजाव दंखायो होनना मोनथिनाबो नोंखौ मोजां मोनदों बै सिख्लाया मोजां जातनि नंखाया आखलानो गाज्रि खाबिनिया पापिया दानो खुगाया मायबा मायबिसो थांगोन आंनिया नागारनोबा नागार बिजित मोनथिगौ ना गुबुनफोरखौसो खोनायोमोन हिनजाव थाखानाबो हौवा थाखानाबो होननानै दा नै जोंहानियाबो जाबाय आथिंनो मानसिफोरा खोनाबा मा सानगोन जाय जि सानो सानबाय थाथोंसै आयै नाथाय आङो नागारनो हाला बस आंनि खोथाया बेनो मानो बिदि नोङो बिदिबा नोङो आंखौ हाबाखौनो खालामनाङामोन ना बिजि नोङो गोसथोबाय थोबाय प्लिज अननानै बेखौ नागारदो जों सानैबो गोरोबलायनानै थानोसै आं निमाहाबो होगोन मानसिनिया गोरोन्थिया जाया नङा जाखायो बेनिखायनो अननानै नोङो जायखौबा मोजां मोनो बेखौ बावनो नाजादो दादि आं जायखौबा मोजां मोनो बेखौ थार गोसोजों मोजां मोनोना आं बेखौ नागारनो हाला आं बुंखाबाय नङा नों मानो बिदि जालांखो नों मानसिया बोरै एथ' सोलायलांखो आं थासान्दियाव नोङो गुबुन सिख्ला गोसथोबावो आइलै आं दा मा खालामबावनो बिजित नोङो जायखौबा मोजां मोनो बेखौ नागारनोबा नागार मोनथिगौ ना आरो हरनाय सोर सिख्ला बियो लाजि रोङि सिख्ला पापिया संसार गोनांखा मानसिखौ गोसथोदों बियो बिहा बुहुमाव आंखाल नांदों नामा सेंग्रा मानसिनि आरो नों हा बिजित नों लाजिया नोंबो हिनजाव थाखानानै नोङो गुबुनखौ मोजां मोनबावनो मा जामारदों मानसिफोरा प्लिज अननानै आरो बिजुलि हागौबा आंखौ निमाहा हो मानोना आं नोंखौ थगायनाय बायदि जाबाय आरो आंबो मोजांबो मोनफ्लांबाय दा आं बै सिख्लाखौ नों नागारनो हाला मोनथिगौ ना एसेबां सहसाव बोरै बेफोरबायदि बुंनो हाखौ नोङो बिजित हा
नोङो बोरै आंखौ बेफोरबायदि बुंनो हागौ मोजां मोननाय टाइमाव नोङो मा बुङोमोन हा मा बुङोमोन बिजि नोंनि अनगा रावखौबो नाङा होननानै थैस' थांस' नोंजोंनो संसार जालांबाय थागोन होननाया बावजोब्बाय नामा मानो बिदि नोङो प्लिज अननानै सिरि था होनदोंना आङो आरे आंबो गोसोथोनो होननानै गोसोथोआखैना बोरैबा जाफ्लांबाय माने गोसोखौबो थोनो होननानै थोआलै मिथिगौ ना ओइ फाग्ला नों फाग्ला जामारबाय हा बिजित दानिया बिमाखौबो लाजिया जाबाय माथो बुंबावनो आयै आंलाय नंगौखौसो बुंदों लायो उफाय गैया आयै उफाय गैया आरो नोंसोर आंखौ हाजारखि बे सिख्लाखौ नागारनो होबाबो आं नागारनो हाला बिजित आयै नुदोंना बिजितआ सोलायबाय मानसिया दिनै आं मा खोनाखौ मा नुखौ आं थाखानायनि उनावबो बेयो गुबुन सिख्ला मोजां मोनबावो आं बोरै सहायना थाबावनांगौ आयै नागारनोबो हालानो दा मा जाबावगोन आयै आंहा मा जाबावगोन गथ'नि सनाखौ दिनैसो लायनो थांनि र' मालाबानो जाबायमोन नाथाय आंसो लायाखै बिग्रायखौ नागिनावनो सोलाबाखैमोन बिग्राय थारैनो नोङो जोंफोरखौ बावबाय नोङो जोंफोरजों मालाबा फैफिनला न' नोंखौ एसेबां गादारि थकेबा जोंना सानाखैमोन नोंनिफ्रायथ' फोजोंस्रासो मोजांसिन सानसेबाबोथ' फस्थायगोन नोङो गुबुनखौ दुखु होनानै मालाबाबो सुखुआव थानो हायाथ' सानसे नङा सानसेबाबो फस्थायो नोंबो फस्थायगोन बिग्राय आरो नोंनि बे हिन्जावाबो मालायनि संसार सिफायग्रा नोंसोर सानैबो भाबनांगोन नोंसोर सानैबो गाज्रि दे होमबा लोगोफोरना बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लाबोदोंमोन नाथाय दिनैबो सर्टथार जाबाय आरोना भिडिअ'आनो गाबोनो गोलाव लाबोनो नाजानोसै प्रब्लेमफोरखौबोलाय बेसे खिन्थाबाय थानो लोगोफोर दिनै खिन्थाथ'ला जिखिजाया गाबोन गोलावै लाबोनो नाजागोन आङो लोगोफोर दे होमबा ना लोगोफोर दिनै भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय एसेबाबो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर दे होमबा थाथ'लायदो दे लोगोफोर थेंक इउ